बे भिडिअखौ आं सेकेन्ड चेनेलनिफ्राय बोखांनानै बे थार्ड चेनेलाव लाबोनाय जाबाय आरो ना मानोना आङो माने मोननैसो जाहोननि थाखाय आं बे भिडिअखौ बेयाव लाबोदों। सेकेन्ड चेनेलाव बे भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोननाय नङा आरो ना मानोना बेयाव आं व्लग भिडिअ आपल'ड खालामो नालाय स' बेखौ एसे सर्ट भिडिअमोन बेयो बेनिखायनो आङो बेखौ दैलि ब्लग हिसाबै आं बे भिडिअ लाबोनाय जाबाय। स' बेनि थाखाय आं मेहेरवारि बिथांजोंबो रायलायगोन आरो ना आरो जुदि मेहेरवारि बिथाङा बे भिडिअखौ नुदोंबाथाय गाज्रि मोननाङा आरो ना माने सेकेन्ड चेनेलनिफ्राय बेयाव थार्ड चेनेलाव लाबोनायनि थाखाय बे भिडिअखौ थ' लोगोफोर आङो माने एसे गोजानाव दंफैयो आरो ना माने मेन खोथाया जाहैबाय बिजय साइडआव दं मेहेरदा दासो लोगो मोनदों आरो ना जोङो सारप्राइज होदों बिथाङा आंखौ आं उन्दुना दंमोन आरो ना बिथाङा डाइरेक्ट कल खालामदों लांगिनाव फैबाय होननानै बिनिफ्राय आङो आइ नंगौना नङा सानदोंमोन आङो सिमां मोनथां मोनदों आरो ना बेखौ नंगौना नङा होननानै स' आङो लांगिनाव बेखौ फैबाय ओमफ्राय लोगोबो मोनबाय आङो जोबोर मोजां नांदों रियेलाव माने मबाइलाव एसे आलादा मोनो मानसिखौ ओमफ्राय रियेलाव एसे आलादाद्राय आरो ना गोबाव समनि उनाव दिनै आरो मोनसे माने ब्लग शुट खालामदों आरो ना गोबावथार जाबाय आं बानाया सेकेन्ड चेनेलाव स' सारप्राइज हिसाबै नैबे जाय दं उत्पल दा नोंथांमोना सिनायखायो जानांगौ मेहेरदानि माने भिडिअआव फैबाय थायो आरो ना बिथाङा स' बे जाय साइडआव दं बे जाय हिनसां दा बेनिफ्राय मेहेरदा स' जोबोर मोजां नांबाय आरो ना मेहेरदाखौ लोगो मोननानै लोगोसे बिजाय उत्पल दाबो दं नालाय स' आङो सानाखैमोन जे बेखौ बे साननैसोनि गेजेराव लोगो मोनगोन होननानै स' आङो मिजिंथ' दंखायोमोन आगोलनिफ्रायनो माने आङो बेखौ लोगो मोनगोन होननानै आरो ना जेखि जादोला आङो माने गाबोन मेहेरदाजों आरो खेबसे लोगो मोनलायगोन आरो ना मा बुङो स' आङो नेक्स्ट ब्लगाव आङो देखायदोनसै आरो ना फुल दिनै बेखौ आं खालि ट्रेलार बायदिल' होबाय आं चेनेलाव